जेम्सनि भिडिअ बेखौहाय नायग्रो नोंथांमोनाहाय बिनि बि बयसनि मिउजिक भिडिअ 10 जन 20 जनसो सिख्लाफोरनि थाखायनो गोबां बर' हारिनि सिख्लाफोरा बदनाम मोननो गोनां जाबाय बुंफाजानो गोनां जाबाय नंगौना नङा सोरबा सोरबा सिख्लाफोरनो बोराय हौवा थिकादार नांगौ खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा क्लिपाव नुना नोंथांमोना एसेबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ नंगौ ब्रादार जेम्स मुंदांखा इउटुबार जेम्स मुसाहारिनि जागोन आरो सासे सिस्टारा बिखौ फैनानै मा बाथ्रा बुंखो बिनि बागै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आङो गासै बाथ्राफोरखौ क्लियार नोंथांमोननि सेराव भिडिअखौ होनो सानदों आरो बिथां जेम्सआ माने बिनि बागै रिप्लाइ होगोन होनना बुंदों दा नायनोसै जों भिडिअखौ आरो नैबे भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बै जेम्स ब्रादारनि बागै नैबे सिस्टारा मा बाथ्रा बुंखो जोङो बेयावनो नायलांनोसै आरोना जोबजासे अब्ला जोङो बिथांनि भिडिअखौ नायग्रोनोसै बिथां जेम्स मुसाहारिया बि बयसनि बागै मोनसे क्लिप लानानै भिडिअ बुंदोंमोन नंगौ आङो गोबां राइट मोनदों बिथांनि बाथ्रा बुंनायखौबो आरो बै सिस्टारा बै जेम्स मुसाहारिखौ मा बुंखो जोङो नायग्रोना लाग्रोनोसै उनाव आङो मोननैसो बाथ्रा बुंनोसै फैदो नोंथांमोनाहाय नैबे ससे क्लिप भिडिअखौ नायनानै लाग्रो जोंहा बिथां आदा जेम्सनि भिडिअ बेखौहाय नायग्रो नोंथांमोनाहाय बिनि उनावहाय आंनि भिडिअखौ नाय फंबाय बि बयसनि मिउजिक भिडिअ 10 जन 20 जनसो सिख्लाफोरनि थाखायनो गोबां बर' हारिनि सिख्लाफोरा बदनाम मोननो गोनां जाबाय बुंफाजानो गोनां जाबाय नंगौना नङा सोरबा सिख्लाफोरनो बोराय हौवा थिकादार नांगौ सेंग्राफोर नोंसोरनो बुरै हिनजाव नांगौ नामा केला बोराय हौवा थिकादार नांगौ जोंनो मा नांगौ सेंग्राफोर नोंसोरनो मा नांगौ अर्गेनिक सेंग्राफोर नोंसोरनो बिथां हेलेना दैमारिनि क्लिपखौ होग्रोनि एसे नायग्रोनानै ला सिख्लाफोरा खामानि गैला बिनिखायनोथ' सिख्लाफोरजों दाना हाबा जानायफोरखौसो लाजायो जाय बिथाङा सिदा थाबायबोनानै माने सिख्लाफोरा नागिरो थिकादार होननायखायसो माने बिथांनावहाय गोसोआव नांथारबाय नामा आंथ' मोनथियाखैमोन आरे नागिरखागोनखा बयबाबो मोजां हौवाखौ मोजां खामानि मावग्राखौहाय नङा होमबा लोगोफोर मानो होनबा जोंनि संसार जानांगौनि लाइफआवहाय मोजांसो जाखानांगौ नालाय जों मोजांखौ नागिरखागोनखा नङा होमबा गावहा गारनानै थांजाबाय नालाय बेखायनो बुंखो ना माखो बेखौ भिडिअखौ लाबोनाय नङामोन बियो डाइरेक्ट बे आब' गेमस्ट्रिखौसो गोसोखांदों नङा होमबा बे आब' गेमस्ट्रियासो गुमैया जोंना थिकादार नालाय बेनिखायनो गोसोखांना ब्लगखौ बानायबाय बियो बानायनाय नङामोनदां आरो बे आब' हेलेनायाथ' रियेल बाथ्राखौ बुङाखैना बेथ' डाइलगसो बुंदों आरो नोंखागौ माथो दानि जुगनि सेंग्राफ्रालाय दुनियानि बेखार थांखु बिरि सादा सिगारेट जौ फाग्ला गान्जा फाग्ला जाजोब्बाय माथो दानि सेंग्राफ्रालाय नोंखागौ माथो बेखार गोजाखा आरो मालाय जायहा चान्स दङ जायहा थाखा फैसा दङ मालाय बिसोरो फथायना लादों सानै साथाम नङा होमबा होमबाबो मोनसे खोथा बुंनि आङो सिख्लाफोरनिसिम जाय खायफा सिख्लाफ्रा ओरैबायदि दङ थाखा फैसा रां रुफा नायालासे गोसो गोरबोखौ नायनानैबो मोजां मोनग्रा दङ मिथिबाय जानला मानला खोथा बुङो सिख्लाफोरालायनो थिकादार हौवाल' नागिरबायलायनो थिकादार हौवाखौ नागिरनायजोंबो लोगोसे आखल गियानखौबो नायग्रा दङ मोनथिदों जाम्बालाय आरो सोर साबैसे सेंग्राफ्रा हाबा जानाय हिनजावखौ दोनखारलांदों सोरबा साफा सानैल'सो दोनखारलांदों नोंदि बुंदों हाबा जानायखौनो लानांसिगोन मानांसिगोन बुरि हिनजावखौनो लानांसिगोन नोंनो लादो नोंनानो बैसो गैला कलगेटजों ब्रासजों खनसेनो फ्रि मोनखानायनि नोंसो समायगोन नङा होमबा सेंग्राफोर बेहाय मोनसे दंबावो बेहाय अर्गेनिक माल नागिरनाय नोंखागौ बयबो साइसथ' गोनां साइज गोनां महर मुस्रि गोनां आखल गियान गोनां अर्गेनिक मालखौथ' बयबो नागिरखायोना नोंबोथ' नागिरो
मालायखौ बुंनानै लाब गैया मिथिबाय लोगोफोर भिडिअखौ आं एसेखिनियावनो दोनथ'नोसै थ' नोंथांमोनजोंहाय गोदान मोनसे भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन थ' अननानै नोंथांमोना आंनि चेनेलाव दासिमबो गोदानब्ला चेनेलखौ फल' खालामदो ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामदो बाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय नंगौ जोबोद राइट बुंदों बे राइट बाथ्रा बुंनायानो जाबाय जेम्स ब्रादारा बुंदों मानो होनबा दानि जुगाव सोरबा सासे सिख्लाया गाज्रि मावोबा सानै साथामा नाम थाङो मानो होनबा दानि जुगाव लंथं होननाय मोनसे मडार्न गान ओंखारदों नंगौ दा बेयावहाय सानैसो बर' आइजोफोरा एबा बर' सेंग्रा बा हाबा जानायफोरा लंथं खुलायनानै मोसागासिनो आरोना जों फेसबुकाव ट्रेन्डिं नुगासिनो भिडिअखौ गानाबो जोबोद ट्रेन्डिं थांगासिनो दा बे सानै साथामनि थाखायनो गोबां बर' आइजो माहारि मोजां सुबुंफोराबो बिसोरनि थाखायनो गाज्रि नाम मोनबोगासिनो आरो गामियाबो नाम मोनबोगासिनो बेफोरबायदि उमुगनि गामियाव ओरैबायदि सासे सिस्टारा लंथं खुनानै मोसादों होननानै दा बेफोरथ' मोजां जायाखै गथ' गथाय दोङो गावनि फिसाला फिसाजो देरबाय दा आदै मादैमोना मा बुजिनानै जे उन्दै गिदिरफोरखौ सानालासिनो जे बेफोरबायदि लंथं खुनानै मोसाखो बेफोरबायदि दख'ना फैखांनानै मोसाखो ना दा बैखौ साननो गोनां बाथ्रा आरो जेम्स ब्रादारा गाज्रि बुङाखै जेम्स ब्रादारा जोबोद राइट बाथ्रा बुंदों आंनि थाखाय मानो होनबा दुनियायाव रावखौबो बेबायदि बुंनो थांनो नाङा जे बियो गाज्रि खामानि मावदों बियो मोजां खामानि मावदों ना एक्सुवेलि आजिखालिनि जुगाव आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों गावनि फेमिलिनि हौवाफोरखौ एबा हिन्जावफोरखौ जे गावनि हिन्जावा जे बेफोरबायदि दख'ना फैखांलायनानै रिल्स बानायगासिनो फेसबुकाव फैसा खामायनो थाखायसो ना मासो मोनथिला ना फेमास जानो नंगौ बियो सोरबा सासे आजिखालि भाइराल जायोबा ट्रेन्डिङाव थाङोबा बेयो सासे फेमास मानसि जायो मोजां भिडिअखौ रावबो नाया नालाय गाज्रि भिडिअखौसो नायो बेनिखायनो फेमासा जायो दा बैनि बायथ'आवबो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बै बायथ'खौ खालामनो गोनां जायो ना दा बेखौ जोङो बुजि मोनबाय दा बै फेमिलिया मा मोखां नायना थायो जे बेफोरबायदि हिन्जावखौ माबाखौ दा हिन्जाव बुरैखौ हाबा खालामोनो सोरबा हिन्जाव बुरैखौ सोरबा हाबा खालामनानै माने हौवाया गारना खारो ओमफ्राय गोरलै हिन्जाव लानानै फैयो दा आरो हौवा बोराइजों सिख्लाया हाबा जायो जानानै संसार जानायाव माबा मोनसे बेले बेजे जानानै बिसोरो गुबुनजों खारसनहैयो एबा मुस्लिम बांगालफोरजों हाखा मानसिफोरजों खारसनहैयो दा बेफोरो मोजां जायाखै जुलि जानायाव रादाय खानायाव खेबसेल' होनना बुंजायो मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया बेनिखायनो जुलिखौ जानांगौ खेबसेल' आरो रादायखौ सुनांगौ खेबसेल' मोजां संसार जानो गोनांबा बैफोरबायदि जायो दा जायफोरा गाज्रि मुस्लिम हाखा बांगालजों थांनानै जुलि जादों बेफोरो बिराद पस्तायना फैदों बिसोरो माने मोजां हाबा खालामनानै बोसोरसे बोसोरनि उनाव जोंनि बर' सिख्लाफोरखौ आलाय सिलाय खालामनानै होना हरो दा बेफोरथ' मोजां नङा बेफोरखौ नुनानै गावनि बिमा बिफाफोराथ' जोबोद मेगनाव मोदै लानो गोनां जायो जे आंनि फिसाजोखौ आङो ओरैबायदि साननानै दोङोमोन मोजां मानसिनि बिलाइ हरनो दा मा जाखो खारसनहैनानै गुबुन हारिजों बुनानै होखारहरजादों एबा गुबुन बिहार दिल्ली मुम्बाइआव लांनानै बुथारहैजादों दा बैखौ गावनि बिमा बिफायाबो जोबोद मेगन मोदै लानानै संसारखौ बारहोनो गोनां जायो बेनिखायनो जोंनि बर' सिख्लाफोरा एसे साननानै नायबानो जाबाय जोंनि बर' हारिनि अननाया माबायदि आरो गुबुन हारिनि अननाया माबायदि नोंसोरनि खोथा आं बुंनो थाङाखै जे जुलि जानो नाङा मोजां मोननायखौ रादाय लानो नाङा बेफोरबायदि नङा मोजांबा मोजाङानो खायफा मानसियाबो अननाय दोङो गुबुन हारिबाबो नाथाय नोंसोरनि सेफनि थाखाय मोजां आरोना जाहाथे नोंथाङा जिउ जोबजासिम संसारा बेजोंनो मोनजायो बेखौसो आङो बुंदों नोंथांमोनखौ आं जर जबस्थि खालामना बुङाखै जे बिजों जुलि जानाङा बिजों रादाय खानाङा बेफोरबायदि बुङाखै नोंथांमोननि गोसो आंबो बुंनांगौ जेबो खोथा गैया नोंसोरनि गोसो नोंसोर सलायजों नङा होनबा बेनिखायनो आङो बुंदों माने आङो एसे सेफटिनि थाखायसो बुंनाय जादों जे नोंथांमोना गावनि इयुनखौ गावनि लाइफखौ नायनो थाखाय एसे सेफ खालामबानो जाबाय आरोना दा जेम्स ब्रादार बुंनायाबो गोरोन्थि नङा दा नैफि सिस्टारनि थाखायथ' आङो बुंनो सानाखै नोंथांमोनानो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय बेयो जेम्स ब्रादारखौ मा लानानै जावदों माबादों दा गेमस्रिनि बागै माबानि बागै बिथाङाबो साननैसो सिगाङाव भिडिअ बानायोमोन दा एसे गारथ'बाय दा बिथाङाबो जुलि जासिगोन होननाय खोनानो मोन्दों जेम्स ब्रादारखौ बाजैखौ नुथ'नाय जायाखै जोङो जुलि जाब्लासो नुसिगोन खोमा बेफोरबायदि नुदों जेम्स ब्रादारनिखौ दा बेनोसै आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर रं राइट सोरना राइट जाखो जेम्स ब्रादारना ओमफ्राय ना बै सिस्टारना नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरो हारबार मानसिफोरा सिख्लाफोरखौल' गाज्रि मोनो सिख्लाफोरल' नङा दै माने सेंग्राफोरनिबो एबा हौवाफोरनिबो गाज्रि दोङो खायफा मानसिफोरा गावनि हिन्जावखौ अननो रोङा मानो होनबा न'खराव मा नांगौ फिसायनो फिसालाफोरनो गावनो मा खालामनांगौ बेखौ मिथिया जौ सिगारेट सोबनानै लोंनानै माने गावनि न'खरनि
माबाखौ मिन्थिया बिमा बुरैयासो फिसिबाय थानो गोनां जायो आरोना गावथ' जेबो खालामनो रोंला जेबो कामायनो रोङा बिमा बुरै बिमा बिफा बेफोरनि मावनायखौसो जाबाय थायो आरोना दा बेफोरबो मोनसे गोरोन्थि बेखौ साननानै हिन्जावफोरा मालाबा समाव आलाय सिलाय जानानै माने गुबुनजों खारनो गोनां जायो बेनिखायनो हौवाफोराबो एसे गोरोन्थि दोङो हौवाफोराबो एसे खोनासंना ला जौ सिगारेटजों गब'ना थानो नाङा जे जुलि जाबाय मोनसे रादाय लानानै नोंथाङा खस्थ'नि गेजेराव मावना जाबानो जाबाय आरोना जानो गैया होननानै गोनां होननानै रावखौबो मुगैलायनो मोना सानसे समाव गासिबो थैना थांगोन धन दौलतबाबो रावबो लाना थांफाया बैफोरबायदि जायो दा बेखिनिसै आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो जेम्सनि फेनबा नोंथांमोना नैबे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जेम्स ब्रादाराबो बे भिडिअखौ नुयो जेम्सनि फेनफोरा बेखौ शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ दे अब्लाफोर नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो कमेन्टबो खालामहरबानो जाबाय